我操！你给我看，我看这个呢。खामलायजाक दिनै रामचन्द्र एसेम्बली कन्स्टिट्युन्सीनि खबजाक जे खरसा बेलाय गाहाम लिडार दिनै बरंगनानि रंजनी देवबर्मा दिनै रामचन्द्र पिडब्लिउ ब्लक कमिटि सेक्रेटारि एकदम एक्टिभ लिडार बगागान गाहाम वारियार्स थांनानै गैयाबा जों बेलाय गोबां हानाया दिनै जोंनि हारिखा गैयाबा जों बिनि सामुखाय थांनानै जों दावखान बागै जों खुब्लाय बन मुखुम आरनाय दा बिनि जे सामुंनि बारा न जों गोसोआव खालाय थानांगौ जों बुजायदों दा बिनि खालामनानै जों खुलिनाय बिनि नखुम खाबाजुग जारावो जों जत पाल बिनि नखुम बागै दङ ओमफ्राय बिनि कला जेथन दङ खाथिनि थाखाय बिनि बागै जों खुलिनाय बिनि नखुम बागै खुलिनाय दा जों जत नखराव बिनि नखुमखौ खाबाजुग जारावो जों जत सामुंनि बासाय